खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बर' हारिनि थाखाय आगानसे दावगानाय बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो 3 टीम जाबाय। बरबरी गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरी दख'रा एबसुनि सनाथि फोरबो फालिथाय। काछारनि बिन्नाकान्दियाव हिर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। आदिबासी फरायसा आफादा 200निबो बांसिन सुबुंफोरनो गुदुं सि-जोम रानना होदों। जोबोर सुहाबनाय बोथोरनि थाखाय शिबसागर जिल्लायाव फरायसालि बन्द फोसावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ दिन्थिफुंनो फैगौ 17 जानुवारि 2026 खालाराव थि खालामनाय जाबाय। उदालगुरि जिल्लानि खौरांगिरि सोरांसार बर'नि जर'खा सावरायनायनि गेजेरजों बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे बागुरुम्बा मोसानाया 10,000 मोसाखावरि आरो दामगिरिफोरखौ लानानै जागोन। गुवाहाटी नोगोरमानि हरुहजाय स्टेडियामाव बे मोसानायखौ दिन्थिफुंगोन। बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लानि मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा फासिया गामिनि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथाङा फोरमायोदि बे मोसानायखौ गासै 300निबो बांसिन ट्रेनार एबा रोंखा-राखा फोरोंगिरिनि हेफाजाबजों बागुरुम्बा मोसानायखौ दैदेननानै दिन्थिफुंनो 3 टीम खालामदों। दैमारि बिथाङा फोरमायबावोदि गिबि खेबनि थाखाय 10,000 मोसाखावरि आरो दामगिरिफोरखौ लानानै दिन्थिफुंनाया जागोन आरो बेनि गेजेरजों बर' हारिनि हारिमुआ सिनायथि जागोन। 2, 3 आरो 4 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनैनिफ्राय बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बरबरी गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरी दख'रा एबसुनि सनाथि फोरबो फालिथाया जागायबाय। सनाथि फोरबो फालिथायनि गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 8 रिंगायाव सायनासालिनि गाहाय हाब्लांखौ बेखेवनानै होयो 62 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ। जथुम्मानि सायनासालिखौ बेखेवनानै होयो बारग' एमसिएलए आथिखाल मुसलपुर बिटिसिएलसिसिनि मासिगिरि अनसुमै खुंगुर बर'आ। थान्दै नब्लांखौ बेखेवनानै होयो बिटिसि सोरखारनि मावफुं सोद्रोमा आगस्ता स्टिग्गा बिथाङा। गेलेमु आयदाखौ बेखेवनानै होयो गाहाय हेफाजाबगिरि बाक्सा जिल्ला गेलेमु मावख'आरि अनिल कुमार बसुमतारिया। हाबाफारि बायदियै 4 जानुवारि खालारखालि सनाथि फोरबो फालिथायनि जोबथा सान। बे सानखालि हाबाफारि बायदियै फुंनि 8:30 रिंगायाव हारिमुआरि हानजा सुरनाय बेखेवना होगोन सनाथि फोरबो फालिथाय रायदाव आफादनि लेङाइ आफादगिरि नागेश्वर चौधुरिया। 12 रिंगानिफ्राय गेवलां मेल। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेस्वर बर'। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन एबसुनि नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया। बिथांमोनजों लोगोसेनो बे गेवलां मेलाव जुनियायै हांख्रायनाय आलासि माननि आलासि महरै गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि थुनलाइगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै बानजाय आफादा मोनथिनो हादों। ड्राग्सनि हेंथायै काछार पुलिसनि अपारेशना गोख्रोङै सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो काछार पुलिसआ फिन खनसे जाफुंसार एन्टि ड्राग्स अपारेशन खालामदों आरो गोबांथार बिबांनि हिर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स पेडलारखौ हमनो हायो होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला लखिपुरनि सिडिएसपि पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव बिन्नाकान्दियाव पुलिसआ अपारेशन खालामनानै आयेन बेरेखायै स्मागलिं खालामना लाबोनाय 320 ग्राम हिर'इन जब्द खालामनो हायो। मोन 10 साबोननि बक्सआव सोनानै लाबोदोंमोन 320 ग्राम हिर'इनखौ। बबेखानि जब्द खालामनो हानाय हिर'इननि बेसेना लाख लाख रां जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों। सासे ड्राग्स फालांगिरिनो फाननो थाखाय लानानै फैनाय समावनो पुलिसआ हमनो हायो हिर'इनखौ। हिर'इनजों लोगोसे हमजानाय ड्राग्स पेडलारखौ लखिपुर काप्तानपुरनि आहमेद लस्कार होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बादिब्ला ड्राग्स पेडलारआ बे समाव लखिपुर थानायाव दं आरो पुलिसआ सुरां ड्राग्स फालांगि रकेटनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय जेरा खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय हिर'इनखौ नसुं रायजो मणिपुरनिफ्राय स्मागलिं खालामनानै लाबोनाय जादोंमोन होननानैबो पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। आदिबासी फरायसा आफादा 200निबो बांसिन सुबुंफोरनो गुदुं सि-जोम रानना होदों। जामुगुरि हाटआव नुनो मोननाय जादों। गोदान बोसोरनि गिबि सानाव आदिबासी फरायसा आफादा गोरिब निखावरिफोरनि गेजेराव गुदुं सि-जोम राननानै मोनसे बाखनायथाव आगान लानायखौ। न'दुवारनि आन्सलिक आदिबासी स्टुडेन्ट एस'सिएशननि गुदि आफादा मैया बोसोरनि गिबि सानाव ओनसोलनि सा 200निबो बांसिन गोरिब निखावरि सुबुंफोरनि गेजेराव कम्बल आरो गुदुं सि-जोम राननानै गोजां बोथोरनि गुसुनिफ्राय उदां जानो हायो। गुबुन फारसे आदिबासी फरायसा आफादनि हान्जाया साहा जामुगुरि रुरेल देहा फाहामसालियाव थिसनजानाय आरो फाहामथाय लाबाय थानाय बेरामिफोरनो गोनां सि-जोम रानना होयो जाहाथे बिसोरबो गुदुं थानो हायो। रायजोआ दा जोबोर गुसु सुहाबनाय थासारिजों मोगा-मोगि जागासिनो दं। थागिरिफोरा जोबोद गोजांनायाव खमफिदों। गुवाहाटी नोगोरमायाव दिनै फुङाव बोथोरनि दुंथाया
19 डिग्री सेल्सियासमोन। जोबोद गुसु जानायनि थाखाय कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि सोरखारि फरायसालिफोरखौ बन्द खालामनो फोसावनाय जाबाय। 31 डिसेम्बर बुधबारनिफ्राय 6 जानुवारि समबारसिम कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि सोरखारि फरायसालिफोरा बन्द थागोन। सोलोंथाइ मन्थ्रिया गुसु बोथोरनि थासारिखौ नायनानै गावबा गावनि जिल्लानि थासारिखौ नायसंनो बिथोन होदों। मन्थ्रिनि बिथोन बादियै श्रीभूमि जिल्लानि फरायसालि नायदिंगिरिया मंगलबारनि हराव फोसावोदि जिल्लानि फरायसालिफोरा 31 डिसेम्बर आरो 1 जानुवारियाव 8थि थाखोसिम बन्द थागोन। बुधबारखालि शिबसागर जिल्ला खुंथायाबो मोनसे गोनांथार थिरांथा लायो। शिबसागर जिल्लानि फरायसालि नायदिंगिरिया बुधबारखालि मोनसे स्पेसियेल नटिस फोसावदों। गुसु सुहाबनायनि थाखाय जिल्लायाव फरायसालिनि समफोरखौ 1 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिसिम थि खालामनाय जादों। बिथोन बादियै शिबसागर जिल्लायाव सोलिबाय थानाय गोब्राब गुसु बोथोरखौ नोजोर होनानै आरो फरायसाफोरनि सावस्रिनि रैखाथिनि थाखाय 1 जानुवारि 2022 निफ्राय 6 जानुवारि 2022 सिम जिल्लानि गासै सोरखारि गावारि गुदि फरायसालिफोरखौ खुलिनायनि समखौ फुंनि 9:30 रिंगासिम थि खालामनाय जादों। नाथाय फरायसालिनि बन्द समा सोलायनाय नङा। शिबसागरनि जिल्ला कमिशनारनि गनायथिजों दिनै बे बिथोनखौ फरायसालि नायदिंगिरि देबज्योति गगैया फोसावदों। बावैसो खौरां मोननाय बादिब्ला जोबोद गुसु जानायनि थाखाय हजाइ जिल्लानि फरायसालिफोरा बन्द जाबाय। हजाइनि बे सोरखारि फरायसालिफोरा 6 जानुवारिसिम बन्द थागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।